कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै, जों सोमावसारदों। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै, जों सोमावसारदों। जोङो थांनाय 15-20 बोसोर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानांगौ, फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जानांगौ, मास्टारनि साख्रिया जानांगौ, लेखा सम मथे मोननांगौ, बेफोर सोमावसारनायाव जों दङमोन। बिक्रम दैमारि होननाय एम्फौखौ नुवाखैमोन आं बेवहाय। दा गोदानै बिथाङा हाग्रामा महिलारिनि उनथिं थानानै गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंदो। जिखिनि एसेम्बलि दङ बिनि गेजेराव टंला जि जोंहा समस्ति दङ बिनि स्टेरिं कमिटि दाबाय, दसे उनाव भेरगावनि दागोन, बिनि उनाव माजबाद आरो उदालगुरिनिबो दानाय जागोन, बिनि उनाव तामुलपुर दागोन। बिसेसकै दरं उदालगुरि समस्तियाव जिखिनि बिटिसि पार्ट गोग्लैयो बे ओनसोलाव जोंनि जिखिनि केम्पिं बेयो जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ आरो एबार जोबोद मोजां एनडिएनि थाखाय नैबे बिसायख'थिया जोबोद मोजाङैनो दङ। मानोना थांनाय 10 बोसोराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिखिनि खामानिखौ मावबाय बियो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों। बिथाङा रायजो राजानि अननाय मोननो हादों आरो रायजो राजाजों बिथाङा कानेक्ट जानो हादों। बेनिखायनो नैबे जि बिसायख'थि लकसभा बिसायख'थि बेखौ नरेन्द्र मदि बिथांनि नामाव जिहेतु गेलेगासिनो दङ, दा बेवहाय बिजाथिया दिलीप शइकियाब्लाबो नरेन्द्र मदि बिथांनि थाखायनो जों गेलेगासिनो दङ। बिथाङा 3थि खेबनि थाखाय भारतनि प्रधान मन्त्रि जानांगौ आरो जोंनि आद्रा थानाय जिखिनि खामानि बा जेंना बेफोरखौ सुस्रांनांगौ। बिनि थाखायनो गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा रेडि जानानै दङ जे फैगौ बिसायख'थियाव नरेन्द्र मदि बिथांखौ टारगेट खालामनानै बेवहाय दिलीप शइकिया बिथांनो फामे बिबारनि सावगारियाव भट होगोन, बेयो रोखा जादों। दा बेनिखायनो स्टेरिं कमिटिखौ दानानै स्टेरिं कमिटिया इलेक्सननि बायदि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ रनसायगोन आरो बे हिसाबैनो फोसावनाय हाबाफारिया सोलिगोन। कंग्रेसआथ' गावसोरानो बिजाथि दङ, बिसोरा भट होनायनि खोथा गैया आरो एउडिएफआ बेसेबां भट दङ बिटिसियाव, बे दलगाव समस्तियाव एसे दङ, बाखि समस्तियावथ' एउडिएफआनो गैया। स' इउडिएफनि भट लानानै बोरै देरहानो? आरो बिथांमोना जि समाव सरकार दङमोन, केबिनेट मन्त्रि दङमोन, एमएलए दङमोन, एमसिएलए दङमोन, गासै टिसिएलसिसि भिसिडिसि चेयारमेन दङमोन, बै समावनो देरहानो हायाखिसै। दा बोरै देरहानो? दा नंखायनो बेवहाय जास्ट मिसलिड खालामनानै बा ब्लेकमेलिं खालामनानै रायजो राजाफोरनि भटखौ नस्थ' खालामनायनि बादै जेबो गैया। दा नंखायनो फैगौ समाव जोंनि ओनसोलनि जौगानाय, जोंनि ओनसोलनि गोजोन, जोंनि ओनसोलाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाखिनाय बे गासैबो थांखिखौ नोजोर होनानै जि एनडिए एलायन्स बेवहायनो रायजो राजाफ्रा भट होगोन, आं बेखौ मिजिंथियो। क'क्राझारनि थाखाय प्रिपारेसना जोबोद मोजां। गाबोनो चिफ मिनिस्टार बिथाङा क'क्राझाराव फैगोन। अलरेडि जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जि फोसावनाय हाबाफारि बेयो जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। समस्ति भिसिडिसि बुथ जेरावबो प्रिपारेसना जोबोद मोजां। बेनिखायनो नैबे बिसायख'थियाव जोंनि जि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोबोद बुरजा भट लानानै देरहागोन आरो जाय नैथियाव थागोन बिथाङा मेक्सिमाम 20% भट मोननो हायो, बिनिख्रुइ बारा भट मोना। कलेजनि सायाव जिखौ बुंदों आङो बेखौ जेबो रोङा होननानै सानो, बे जेबो मिथिया आरो बेहा खुनु समाजारि दायित्व गैयै मानसियासो बेबायदि बुंनो हायो। कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै, जों सोमावसारदों। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै, जों सोमावसारदों। जोङो थांनाय 15-20 बोसोर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानांगौ, फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जानांगौ, मास्टारनि साख्रिया जानांगौ, लेखा सम मथे मोननांगौ, बेफोर सोमावसारनायाव जों दङमोन। बिक्रम दैमारि होननाय एम्फौखौ नुवाखैमोन आं बेवहाय। दा गोदानै बिथाङा हाग्रामा महिलारिनि उनथिं थानानै गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंदो। आं बिथांखौ बुंदों जे बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। आसाम सरकार आरो बिटिआर सरकार सावरायनानै बे 10 खान कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों आरो काउन्सिलखौ अथराइज खालामदों जे काउन्सिला बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो एसअपिडि फान्डनिफ्राय बिथांमोननि सेलारिखौ होनांगौ आरो जि समाव आसाम सरकारा 2025आव एमेन्डमेन्ट लाबोबावगोन बै समाव बे गासैबो कलेजा प्रभिन्सियेलाइज जागोन। बिनि अनगायैबो बाखि थालांनाय कलेजखिनिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ। दा बेवहाय बिक्रम दैमारिया ना लाग्रा ना होग्रा ना बियो आन्दलन खालामग्रा नामा, बे सासे ठिकादारसोमोन। दिनै माने बिपिएफनि हां थिफु थिफु समाव फैनानै माने ससियेल मिडियायाव ओंखारनानै जानला मानला बुंबाय थाबानो ना स्कुल प्रभिन्सियेलाइज जागोन ना कलेज प्रभिन्सियेलाइज ना बिक्रम दैमारिया बेखौ मावनो हायो ना मा खालामनो हायो। दा नंखायनो जाय खामानि मावदों बेखौ डिसकारेज खालामनाङा। बर'नि ससियेल मुभमेन्ट, पलिटिकेल मुभमेन्ट, कालसारेल मुभमेन्टआव कुनु पदे बिक्रम दैमारि होननाय एम्फौ मासेबो नुफेराखैमोन आं। दा नंखायनो दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ रावबो केयार खेराया। बिथाङा गावनो बाब्राबगोन, गावनो सेस जागोन। बिथाङा जोंनि समाव बुंबाय थादों जे कन्ट्रेक्टरफोरखौ बाहेरनि लाबोदो बायदिसिना
होनना दिनै सोंबाय जेथिया आं बुंनो नागिरदों बिथांनो तथ्यफोरखौ होगोन बिहार अन्ध्र प्रदेश बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा सिगां जाजोबना थांजोब्बाय कौटि थाखानि टेन्डार लानानै थांबाय दा बेबायदि थासारिफोरखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन मानोना बेबायदि गोबां मोजां सुबुंफ्रा बुङोब्ला सोरबा दायित्वकिन सुबुङा बुङोबा एन्सार होनो हायो BPF आ ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय फैनानै 17 बोसोर सरकार सलायनाय BPF आ दिनै बिक्रम दैमारियासो स्मुथ पार्सन जानांनाया बेनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया।